खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समावहाय बरायनानै लाग्रोबाय बे समावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे दुखुनांथाव रादाब नोंथांमोननि गेजेरावहाय खोन्थानो आखायाव लादों बे समावहाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा गामियावहाय थाद'नाय गैयै अखा हानायजों दैबानानि गेजेरजोंहाय बिथांमोना जानाय गैया लोंनाय गैया नैबेबायदि रानथाब खुथाब जानानै दङ नोंथांमोननि गेजेरावहाय खोन्थानो आखायाव लाबाय थादों नोंथांमोना बे समावहाय जोङो माखासे गामिनि दुखु मोननाय सुबुंफोरजोंहाय सोंलाय फिनलाय खालामनो बे समावहाय आखायाव लादों जों बे समावहाय गामि गोरानिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ बे समावहाय मिन्थिनानै लागोन आच्चा नोंथांनि गामि बलामजरायावहाय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव गोबां धोन सम्पति सुबुंफोरनि खहा जानाय खौ नुनो मोन्दों जोङो दा नोंथाङा बेनि सोमोन्दैहाय मा फोरमायनो सानो फोरमायनांगौआथ' बेनो मानोना जुब जुब थाद'नो गैयै अखा हानायजों जोंनि बलामजरा गामिनि रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोनबाय दा बिनि गेजेराव बोरमा अमाबो गोबां गोमालांबाय न' बांबो बायबाय दा बिनि थाखाय सरखारनाव एसे अननानै हेफाजाब होयोब्ला मोजां बिनि गेजेराव नै अखा नायनायनिफ्राय दासिमहालागै ओंखामबो रायजो राजा दासिमबो मोनजायाखै आं बिनिखायनो सरखारनाव खावलायनो सानदों अननानै जाहाथे सरखारा अननानै हेफाजाब हरो दा बेखौथ' दहाय जोंनि एसटिअ बायद' सारा फैदोंमोन फैनानै नैबे जायगायावनो थादो खयथा दिन आरो बिनि गेजेराव जुदि अखाया बारा हायोब्ला बै जानालिगाव एलपि स्कुलाव थाहैनांगोन होननानै बायद' सारा होनलांदों आरोखि नोंथांमोना खोनानो मोनबाय जों आच्चा मादै नोंसिनि न'आवहाय दैया बेसेबांसिम लोमदों दा हाबदों माबा गिदिर दैया न' गासो बायजोब्बाय औ आच्चा ओंखाम संनानै मोनजादों ना ओहो मोनाखै आच्चा मादै नोंसिनि न'आवहाय दैया बेसेबांसिम लोमदों जेरबासो जादों न'आनो बायजोब्बाय जोंना ओमफ्राय अमाबो दाउबो गोजावलांजोब्बाय जेबो गैला न'आवनो न'आव जेबो गैला जोंना बे समाव नोंथांमोना नुनो मोनबाय गासै बेयावहाय बेसेबांनाखि सुबुंफोर थुबुरमा जानानै दंफैयो बिथांमोननि दाउ अमाजों लोगोसे गासैबो धोन सम्पतिफोरा सिलिंखार जालांबाय बे समाव जोङो मिन्थिनानै लाबोगोन सासे सुबुंनिफ्राय आच्चा नोंथांनि न'खरावहाय बे दैया बेसेबांसिम खहा खालामदों सार आंनाथ' दाउ दङमोन अमा दङ दाउ मासेयाथ' ओरैबायदि दाउआ गिदिर गिदिर माब्रै माबासो आंना गोजावबाय अमा दङ अमा मानै गोजावलांबाय अमानि फरे आरो आं थानायनि थाखाय जायगा मोनाखै आंना हान्थुसिम दै जादों न' सिङाव हान्थुसिम दै आरो आंना सुखि थुखि लोमजोबदों जा दङ लोमजोबदों फुरा मथा मथि आंना बे बुस्थियानो ओरैबायदि लोमदोंना बुंनो थाङोब्ला बहुद गाज्रि आंथ' थानो जायगानो मोनै मोनै आं गोसोआव गाबनायसो फैयो आंनिखौथ' आरो मा बुंबावनो आंनाथ' सबसे टप 10 आंनि बादैयाव आंनावनो बांसिन दै थाङो आच्चा मादै नोंसिना न'आ दैया बेसेबांसिम लोमदों बिराद गिदिर देरदों जोंना दैया जानजिसे जादों आच्चा जानायनि थाखायहाय नोंथांमोन जानाय जेबो मोनजायाखै दाबो ओंखामबो ओंख्रिबो गैया ओरैनो सानसे राननानै दङ आच्चा न'नि थासारिया दायो माबायदि हालोदाव दङ दाथ' जोङो न'आव थांनो हानाय नङा न'आवबो थानो हानाय नङा जोङो बावनो थानोसै औ बेयावथ' लांदां दा मोनायाव अखाबो हानो हागौ दा नोंसोरो बे जायगायाव बोरै थानो बेखौनोथ' जोंनो जायगा नांगौमोन सारमोना एसे अननानै होफैब्ला मोजां जागौमोन जानाय लोंनायबो मोनजायाखै थानायबो जायगा गैया दा न'आवबो थांनो हाया दा नोंसोर मा खालामो बिथांमोना थानो थाखाय नैबे समावहाय नैबे जायगायावनो रेडि जानानै दं दा जानाय गैया होनदों बिथांमोना फुंनिफ्राय दासिमाव जेबो जानाय लोंनाय गैया बे दुखुजों सहायनांगासिनो दङ बिथांमोना बिनि थाखाय दाइन सरकाराव सालायबाय थानाय बिथां प्रमद बर' सरकारनिसिम बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों जे जानाय थानायनि थाखाय जेन बिथांमोनखौहाय गभर्नमेन्टआ जेन नायसननानै होफैयो मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला
फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।